लोगोफोर बर'नि रानि 2.0 बयखौबो गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। शुक्रबार बारायखालि मा उपायखौ खालामोब्ला आइ बिमा माइनावआ गोजोनो आरो अरायबो जोंनि नखराव सुख शान्तिनि बोर सास्रि हरो। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बे फिसा उपायखौ खालामनानै नोंथांमोनाबो आइ बिमा माइनावखौ गोजोन होनो हागोन। बे उपायखौ नोंथांमोना शुक्रबार बारायखालि खालामनांगोन। बे गोरलै उपायखौ खालामब्लानो बिमा माइनावनि बोर सास्रिनायखौ नोंथांमोना मोननो हागोन। लोगोफोर, शुक्रबार बाराया बिमा माइनावनि थाखाय मोनसे गोथार बाराय। बेनिखायनो जों बै बारायखालि आइ बिमा माइनावखौ गोजोन होनानै आइ बिमा माइनावनिफ्राय अननायखौ मोननो हायो। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, जायफोर बर'नि रानि 2.0 गोदानै फैदों बिथांमोना भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे आं जेब्ला भिडिअखौ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेशनखौ मोननो हायो। लोगोफोर, नोंथांमोना थामथि शुक्रबार थामहिनबा 5थि शुक्रबार खालि बे उपायखौ खालामोब्ला मोजां जायो। जों जेब्ला इसोरखौ सिबियो अब्ला इसोरनि मुङै जेब्लायबो आलारि बाथि फोजोंनानै इसोरखौ खुलुमो। लोगोफोर, जेब्ला आलारि बाथिखौ फोजोङो अब्ला बै जोंनाय बाथिनि सोरांखौ गियाननि सोरां होननाबो मिथिनाय जायो, जायखौ फोजोंखांनायनि उनाव जोंनि गोसोआव गोजोननाय मोनखाङो। बेनिखायनो शास्त्रआव बुंनाय दं, जों जेब्लायबो फुंनि बेलासिनि इसोरनि थानाव आलारि बाथि फोजोंनांगौ। लोगोफोर, बेनि गेजेरावनो थामथि शुक्रबार थामहिनबा 5थि शुक्रबार खालि जेब्ला आलारि फोजोङो अब्ला बै बाथ्राफोरखौ गोसोआव लानाया मोजां। जों गोबाङानो जेब्ला आलारि लगायो अब्ला गोबां रोखोमनि बाथियाव लगायनाय जायो। जेरै जों सानफ्रोमबो आफा इसोरनि मुङै बाथि सावोब्ला बेसरनि थावखौ बाहायो, नाथाय शुक्रबार बारायखालि बिमा माइनावनि मुङै जों घिजों बाथिखौ फोजोंनांगौ। अब्ला बिमा माइनावआ जोंनि जिउआव जानाय माखासे जेंना जेंसिखौ फोजोबस्राङो आरो जोंनि नखरखौ गासै बिथिङावनो जौगाहोयो। शास्त्रनि बायदिब्ला गुबुन गुबुन देबता जेरै बिर हनुमान, आफा शिब, शनिदेव बैफोरबायदि देबताफोरनि मुङै बाथि सावोब्ला बेसरनि थावखौ बाहायनाय जायो। नाथाय बिमा माइनावनि मुङै बाथिखौ घिजों लगायनांगौ आरो बै बाथिया मोनब्रै मोखांनि जायोब्ला मोजांसिन जायो। बे आलारि लगायनाय बाथिया धातुनि जानांगोन। जुदि धातुनि मोना अब्ला मोनब्रै मोखां थानाय पितलनि बाथियाबो मोजां। आरो जेब्ला हाजों बानायनाय बाथि अब्ला बै बाथिखौ खनसे बाहायनायनि उनाव आरोबाव फिन बाहायफिननो नाङा। लोगोफोर, बे बाथ्राखौ गोसोआव लाखि, बै 5थि शुक्रबार थामहिनबा थामथि शुक्रबार खालि आइ बिमानो बाथिखौ लगायनाय समाव बिमा माइनावजों लोगोसे आफा इसोरखौबो गाबज्रिफानांगोन आरो बिमा माइनावनि सावनाय बाथिनि सेराव माइरं एसे दोनबानो जाबाय। बै माइरंखौ नोंथांमोना मोनफ्रोमबो शुक्रबाराव बिमानि मुङै बाथि सावोब्ला बाहायनो हाफिनगोन। नोंथांमोना आइ बिमा लक्ष्मीनि सावगारिखौ लानानै बाथि सावोब्ला मोजां जायो आरो नोंथांमोना आइ बिमानि मुङै ओम श्री लक्ष्मी नमः होनना 108 बार बुंनांगोन। बैखौ खालामोब्ला नोंथांमोननि धोन सम्पतिनि जेंनाया जोबस्रांगोन आरो जिउआव जानाय माखासे गोनो गोथो जेंनाफ्रा स्रां महर लागोन। लोगोफोर, हायोब्ला नोंथांमोना आइ बिमानि मुङै 5थि शुक्रबाराव जेब्लायबो आलारि बाथि सावनानै ओम श्री लक्ष्मी नमः सोदोबखौ 108 था बुंबानो जाबाय आरो बै बिमानो लगायनाय घिनि बाथियाव एसे गोथार हालदैखौबो होजायो, नाथाय हालदैनि अनगायै केसारखौ एसे होनो मोनोब्ला मोजांसिन जायो होनना बुंनाय जायो। मानोना बेबायदि होयोब्ला बारहावाया मोजां जायो होनना बुंनाय जायो। बे उपायखौ नोंथांमोना मोनफ्रोमबो शुक्रबाराव खालामजायो, नाथाय बे उपायखौ 5थि शुक्रबार खालि खालामोब्ला मोजांसिन। लोगोफोर, बेजों लोगोसे शुक्रबार खालि बिमा लक्ष्मीखौ गोजोन होनो थाखाय बै उपायखौ खालामनो हायो। सेथियाव मोसौ गायनो रटि जाहोनाय।
जेब्ला जों मोसौ गायनो रटि जाहोयो अब्ला जों आइ बिमा माइनावनिफ्राय बोर सारस्रिनायखौ मोननो हायो। आरो नैथियाव गोरिब सुबुंफोरनो दान होनाय। थामथियाव बाथौ थानसालि थामहिनबा मन्दिराव शंख दामनाय। शुक्रबार बारायखालि बिमा माइनावनि मुङै शंख दामोब्ला बारहावाखौ सुख सान्ति मोनदां हायो आरो आइ बिमा माइनावा जोबोर गोजोनो। ब्रैथियाव थुलुंसिखौ फुजा खालामनाय, लोगोसे बिमा माइनावनि मुङै प्रसाद बावनाय आरो बिमा माइनावनि मन्त्रखौ बुंफोरनाय। मानो होनोब्ला थुलुंसिखौ लक्ष्मीनि महर बुंनाय जायो, बेनिखायनो बेखौ फुजा होयोब्ला आइ बिमा माइनावा जोबोर गोजोनो होनना बुंनाय जायो। जेब्ला नोंथांमोनाबो आइ बिमा माइनावनि बोर सारस्रिनायखौ अरायबो मोननो लुबैयो अब्ला बैफोर उपायखौ खालामना नायबानो जाबाय। बेजों लोगोसे नोंथांमोना बैफोर बाथ्राफोरखौबो गोसोआव लाखिनाया मोजां। शुक्रबार बारायाव जेब्लायबो गोसो गोथारै बिमा माइनावखौ खुलुमबानो जाबाय आरो माइनावनि मुङै लगन थानो हायोब्ला मोजां। मोनफ्रोमबो शुक्रबाराव गोसो गोथारै फुजा पाठ खालामबाय थायोब्ला शुक्र ग्रहनि स्थितिया गोरा जायो आरो नखराव थाखा फैसानि बेलायाव मोजां जायो। बै दिनखालि फुङावनो दुगैस्रां लोबस्रां गुफुर मुवाखौ बिमानो होनो मोनोब्ला मोजां। गुफुर गाबनि फामि बिबारखौ बावोब्ला जोबोर मोजां जायो होनना बुंनाय जायो। बैफोर उपायखौ खालामोब्ला बिसि फिसायनि गेजेराव अरायबो अनलायनाय सोमजियो आरो गोरोन्थि बुजिलायनाया जोबस्राङो। नोंथांमोना आइ बिमाखौ खुलुमनाय समाव गुफुर गाबनि सि एबा गलाबस्रो गाबनि सिखौ गानोब्ला मोजां। बै दिनखालि हौवायानो जा हिन्जावानो जा गावनि मोजां मोननाय आरो हौवाया हिन्जावखौ थामहिनबा हिन्जावा हौवाखौ सनमान होलायनाया मोजां होनना शास्त्रआव बुंनाय दङ। लोगोफोर, नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ, जाय नखरा अरायबो इसोरनि मुङै आलारि फोजोङो बै नखरा अरायबो मोजाङै सोलिलाङो आरो सुखु गोजोनै दिन बारलाङो आरो बैबायदि नखराव ब्रह्माण्डनि गासै सक्तिशाली देबि देवताफोरा बोर सारस्रि हरो। बेद पुराण ज्योतिष शास्त्र बैफोरबायदि शास्त्र बिजाबाव बेखौनो फोरमायनाय जायोदि जाय नखराव इसोरनि मुङाव सानसेबो बाथि सावनानै इसोरनि थानसालिखौ साब सिखोन दोना बै नखरा जेसेबां थाखा फैसा धोन दौलतनि बिगोमाबाबो बै नखरा माब्लाबाबो सोरां जाया आरो बै नखरा अरायबो गालाय गुजाय जेंना जेंसिजों बुंफबनानै थाबाय थानो गोनां जागोन। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो बुजिना मोनबाय। खालि नोंथांमोना बैफोर उपायखौ खालामना नायब्लानो जाबाय, जाहाथे नोंथांमोननि नखरा अरायबो खुसि गोजोन आरो सुख सान्तिजों दिन बारलाङो। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव बाहायजाथाव मोनदों अब्ला भिडिअखौ नोंनि लोगोफोरनो शेयार खालामलायबानो जाबाय। जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय बिथांमोननि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय। लोगोसेनो गुबुन मोनसे भिडिअआव नोंथांमोनजों थाबैनो लोगो मोनफिनबावगोन।